स्टुडिअ आं दायो दं राजीब बसुमतारी। बे समाव जायफोरनि नखराव गेस सिलिन्डार दं बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां आरो जोबोरैनो मोनथिनो गोनांथार खौरां। जायफोरना गेस कानेक्शन दं बिथांमोना थाबैनो आधार कार्डखौ जमा होनांगौनि खौरां फैदों। मोनसे गोनांथिथार खौरां 30 सेप्तेम्बर खालारानो जोबथा खालार। बे समाव फोरमायदि एबा साफ्रोमबो जायफोरा गेस कानेक्शन दं बिथांमोना फैगौ 30 सेप्तेम्बर खालारनि गेजेरावनो आधार कार्डखौ जमा होनांगौनि खौरां फैदों। नोंथाङा गेसनि कानेक्शन दं नामा? जुदि दं नोंथाङा 30 सेप्तेम्बर खालारनि गेजेराव आधार कार्डखौ लिंक खालामना लाहैनांगोन। नङाब्ला जानो हागौ नोंथांनि गेस कानेक्शना फेलें। गेस सिलिन्डार थानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ मोनसे मेसेज होदों आईओसी मावख'निफ्राय। कन्जुमार नाम्बारजों लिंक खालामनानै एबा खालामनांगोन नोंथांनि आधार कार्डखौ। आरो बे समाव फोरमायोदि साफ्रोमबो बिजाथिफोरा खालामनांगोन बे खामानिखौ। गेस कानेक्शननि थाखाय खालामनांगोन आधार केवाईसी आपडेट खालामथारनांगोन गेस सिलिन्डार गोनां बिजाथिफोरा। नोंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि जायफोरहा गेस कानेक्शन दं बिथांमोना फैगौ 30 सेप्तेम्बर खालारनि गेजेराव आधार कार्डखौ जमा होनांगौ होननानै खौरां फैदों। नङाब्ला नोंथांनि गेस कानेक्शना फेलें जानोबो हागौ। नोंथाङा गेस कानेक्शन दं नामा? जुदि दं नोंथाङा 30 सेप्तेम्बर खालारनि गेजेरावनो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानांगोन। नङाब्ला नोंथाङा गेस कानेक्शना एबा नोंथांनि गेस कानेक्शना फेलें जानो हागौ। गेस सिलिन्डार थानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ मोनसे मेसेज होदों आईओसी मावख'निफ्राय। गेस सिलिन्डारनि थाखाय मोनसे गोदान एसओपि फैदों। बे एसओपिआनो जाबाय साफ्रोमबो गेस सिलिन्डार थानाय कानेक्शन थानाय बिथांमोना केवाईसी आपडेट खालामनांगोन। थामहिनबा आधार कार्डजों केवाईसी आपडेट खालामथारनांगोन होननानै मेसेज हरनाय जादों। साफ्रोमबो गेस कानेक्शन थानाय बिथांमोननि मबाइलाव आईओसी मावख'निफ्राय मेसेज हरनायखौ नुनो मोननाय जादों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।